दैमानि खेथ्रआव जोंहा ओरैबायदि अनिस्ट माने गामिजों लोगोसे थांलाय फैलाय माने सक बाजाराव बा टाउनाव थांनायनि नाखथायाव बिराद उसुबिदा माने स्कुल कलेजाव थांनायावबो दिगदार जायो दा बे दालाङा बिपिनि दिनाव बानायना दोनदोंमोन खिन्थु बानायबाय किबाके मथा मथि 17 बोसोरनि उनाव खिन्थु दंफांनि दालां बानायनायनि उनाव माने मथा मथि हाइस्ट बोसोरसे माने थाबायनो मोनबाय बेयाव रायजो राजाया बाखि बेनि उनाव मा जाखो दैमा खुरख'बाय खुरख'नायनि उनाव दाथ' लास्टाव माने जोगोनार बा लावनि माने बैसां बायदि जाना थाबाय दा उपाय गैया मा होनदो दा गोदान सरकारा जि हायो बेखिनिखौ माने बेबस्था लानांगौ दा बेनि लोगोसे बै दालाङा एसे लुनायाव एसे दिगदार जादों मानो होनबा एसे खायलें जादों खायलें जानायाव माने गामिखौ ओरै माने दैखौ दानख'नाय बायदि जादों आरो जानायाव दा जोंनि बे सानजा गामि बे बर' गामिखौ एसे नारथ्रोदों आरो दैया नारथ्रोबा एसे खुरखानानै दा मथा मथि प्राय माने देग्लाय जुदि लाङाबाबो खालमासि जुदि लांथारनाय गेरेन्टि बे दालाङा जुदि जाफुंसाराबा बेखायनो दा जोंनि गोदान सरकारा एसे सेस्था खालामनांगौ मा होनबा रायजो राजानि एसे साननांगोन बा मोनसे एसे एलपि स्कुलबो दं एलपि स्कुलाबो माने बारा गैला मथा मथि 12तासो जागोन खोमा लांनाय बियो एलपि स्कुलखौ मा ब्रह्म मा होनोमोनथाय माने गोसोआव गैस्लांबा लाइसन ब्रह्म गुदि फरायसालि आरो दा बे हिसाबै दा जोंनि गोदान सरकारा एसे मावफुंना होयोबा एसे थाब माने मोजां जागोन आरो माने ओरैनोथ' थांनाय 17 बोसोरावथ' सुजि किबाके दंफांनि दालां बानायबाय खामानिया जादोंबाबो जादिया आरो दा माने मानसिफोरा एसे उसुबिदा मोनना दं बाखिथ' मावदों गोजाम सरकाराबो दा बेखौनो एसे क्लियार खालामना होयोबा गोदान सरकाराव एसे मोजां जायो आरो बेनि उनाव जुदि दा गोदान सरकारा बे गामिखौ जुदि बासायनो नाजायोबा हागोन सेस्था खालामाबा उफाय गैया आरो मा खालामनो दा बेखायनो दा थांलाय फैलाय एसे टाउनाव एसे मार्केट खोथानो दं थांलाय फैलाय बा स्कुल कलेजनि थांनाय खोथा दं बेयाव जुदि एसे रिलेसनखौ मोजां खालामना होयोबा तामुलपुर रड आप टु नावकाटा बिथिं मा होनो भेरगाव बे लाइनाव एसे मोजां जायो आरो बानायनायबा आंनि बुंनाया बेखिनियानो जेनेबा नैबे माबाखौ थेखाखौ होदो आरो औवानि थेखाखौ एखे माने बासिनो हागोन बादि होननानैहाय नोंसिना मा गामि गोलैयो जोंनिया सोनाब नावकाटा बालाफारा ओरैनो सानबेसेसो जाखो बे माबा होनाय औवा होनायखौ औवा होनायाथ' गोबाव जाबाय बिसोरोथ' सानब्रै सानबा गाहाम फैया बे थुग्राफ्राबो मेचिनखौ गालांदों बबावबा आरो निधुवदै मावदोंनो सानब्रैसो जाबाय थायाखै ओमफ्राय सरकारखौ मा खावलायो नोंथांमोननि गामिखौ जे दायो सानफा एफा नारबोगासिनो सरकारखौ मा खावलायो नोंथांमोना दैमानि सायाव मा खामानि मावनो हायो दैमानि सायाव मा खामानि माने जोंनि गामिखौ बासायनांगोन बिनि बेबस्था लानांगौ सरकारा नङाबा जोंनि गामिया धंख जागोन ओरैबायदि आरो आगोलाव बेफोर खामानिखौ मावाखै नामा बिथिं मावाखैमोन बिथिं दैयानो गैयामोन ना ओइ दंफां दालांथिंसो सिदामोन दैया दंफां दालां होनाय लोगो लोगोनो औवा दालांबो होबाय आरो बिथिं बांसिन फैबाय दालांथिं थांलाय फैलाय खालामनो हागोन ना हाया हाया फरायसुलिफ्राबो बिराद खस्थ' मोनदों आरो मथा मथि सरकारा जुदि खुनु बेबस्था लायाबा जों गामिया धंख जागोन बे सियर दाथ' दैज्लां जाबाय देसाय मेसेंफोरनिफ्राय जुदि बेबस्था लायोबा बासिलांनो हागौ आरो दालां मोनसे नुनो मोन्दों बिनि सायाव आदैया मा होनो दालाङाथ' दा दंफां दालां लुदों बेथ' लाव खुमब्रा सागसो जादों मानसिया आप डाउन खालामनो हाया बेनो आरो सरकारखौ मा बुङो बेनि सायाव नोंथांमोना जे थांलाय फैलाय खालामनो हायाखै सरकारा बेबस्था लानांगौ जोंनि थाखाय रायजोनि थाखाय नङाबा जोंहा उपाय गैया